खुलुमबाय आं महेन्द्र महिलारि नैबे समाव दङ आंजों बिथांमोना जोबोर मुंदांखा इउटुब चेनेलनि गुगल बाबा एपिसोडनि बिथांमोना साफा फावखुंगुर आरो लोगोसे दिनैनि बे सुंद' मोगा-मोगियाव बे गुगल बाबानि गासै टीमफोरनिसिम सुंद' कुइसन सोंगोन लोगोसे फारियै बिथांमोना नैबे समाव दङ जोङो दा दङ क'क्राझारनि हल्टुगावआव लोगोसे दिनै बिथांमोनखौ लोगो मोन्दों थारैनो बिथांमोनखौ मोगथाङाव लोगो मोनना जोबोर गोजोननाय मोन्दों स' बिथांमोननिफ्राय सुंद' सोंथिखौ सोंसै गिबियावनो नोंथांनिसिम नोंथाङा बे गुगल बाबाखौ दासिम मोनबेसे एपिसोड बानायखो आरो नोंथांनि मुङा मा? खुलुमबाय आंनि मुङा जेलसिं बसुमतारी आङो सालबारि डिस्ट्रिक्टनि गुरुमारा गामिनि जोङो दा जोंनि बे गुगल बाबाखौ जोङो मोनथाम एपिसोड खालामबाय दा जों बेयाव माने जायफोरा खोमसि फोथायो आरो जेनेबा दा बाजारफोराव गामिफोराव जोङो फुजारि ओंखारो होनबानो गोदान खोनाब्लानो नायजानो होननानै थाङो औ बेयाव माने बुहुद खोमसि फोथायनाय दं आरो माने जोङो बेखौ फारसेनिफ्राय लासै होखारनो हायो नामा बेखौ लानानै नैबे गुगल बाबा एपिसोडखौ जों फारि दिहुनलांबाय थानो थाखाय आखायाव लानाय जादों आरो इयुन थांखिया मा? जोंनि इयुन थांखिया जाबाय जोङो बे गुगल बाबाजोंनो जोंनि बे बर' हारिनि बे सावथुन मुलुगाव खोमसि फोथायनाय गारहोनानै लोगोसेनो जों फारि दावखोलांनायनि लामाखौ जोङो नागिरदों आरो जों सानो बेबायदिनो जोङो जोंनि बे गुगल बाबा एपिसोडजोंनो जोङो लासै बे जोंनि बर' सावथुन मुलुगाव जों सिनायथि मोनगोन बेखौ जों मिजिंथिनानै जोंनि बे गुगल बाबाखौ जोङो फारि एपिसोड खालामलांनो थाखाय आखायाव लानाय जादों। गोजोन्थों इयुनाव बांसिननिख्रुइ मोजांसिन हामलांथों दानिया आरोबाव गुबुन सासे महरगिरिनिसिम आवगायदों नोंथांनि मुङा? खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि रिंखांदाव हसित नोंथाङा गुगल बाबायाव एक्टिं खालामदों आङो सम नुजाथिदों आरो सम नुजाथिदों गोजोन्थों दानिया नै आरो गुबुन सासे महरगिरिनिसिम फैदों बिथाङा जोबोर पपुलार सम बिथाङा जोबोर मेथाइबो खनो बावैसो सिगां नैबे प्रग्रामावनो हिन्दी मेथाइबो रोजाबदोंमोन लोगोसे आरो गुगल बाबानिनो बे टीम मेम्बार लोगोसे एक्टिभ बिथाङा जोबोर मोजां एक्टिं खालामो दानिया बिथांनि सुंद' सिनायथिखौ लाग्रोनोसै आरो बिथांनिसिम जों सोंगोन बिथांमोना गुगल बाबा एपिसोड बानायनायनि गुबै जाहोना मा? नोंथांनिसिम खुलुमबाय बयनिसिमबो आंनि मुङा मुस्रि लाइथुन नार्जारि आङो बाक्सा जिल्लानि सिमलानि दानिया बे गुगल बाबाखौ दिहुननायनि थांखिया मा आरो इयुनाव मा खालामलांनो नागिरदों? जोंनि बे गुगल बाबा दिहुननायनि थांखिया मोननै जाहोनाव खालामनाय जादों जोङो इउटुबजों जों गावखौनो सिनायथि होनो नाजानाय आरो मोनसेया जाहैबाय जोङो बे बर' हारियाव खोमसि फोथायनाया जोबदों होनब्लाबो खना खनला गामिफ्राव खोमसि फोथायनाया जोबाखै खना खनला गामि माने जोंनि बे टाउन सहरावबो गोबाङानो जोबाखै होननानै आं बुंनो हायो आरो बेनिखायनो जों बेखौ गोब्राबै बेखौ जोङो होखारनो थाखाय आखायाव लानाय जादों आरो बेखौनो थांखि लानानै जों बे गुगल बाबा भिडिअखौ बानायनो आखायाव लानाय जादों। इयुन थांखिया मा बेखौ लानानै नोंथांमोना आरोबाव गोजाम जा फावगिरि बिथांमोनखौ सोसनबावगोन नामा? जोङो बिदिनो गोजाम फावगिरिफोरखौ लाफानानै जोङो बेखौ लांबाय थागोन आरो मानो होनबा गोजामखौबो नांगौ आरो गोदानखौबो नांगौ गोजाम नङाबा गोदानाबो गैया बेनिखायनो जों गोजाम आर्टिस्टफोरखौबो लाफानानै जों बेखौ बानायलांबाय थागोन आरो गोजोन्थों नोंथांसिम नोंथांमोननि बे गुगल बाबा एपिसोडआ सारा आसामनि बा सारा मुलुगनि बर' रायजोआव अनसायथों लोगोसे आरोबाव नैबे गुगल बाबा टीमनिनो आरो गुबुन सासे फावखुंगुरनिसिम आग बारायदों नोंथांनि मुङा? आंनि मुङा मुर्सि जयसिं बसुमतारी आं बे माबायाव गुगल बाबायाव आंबो एक्टिं खालामदोंमोन। दासिम बेसेबां एपिसोड ओंखारलांखो? जोंनिया दासिम मोनथामाव दं जोङो 4 एपिसोडखौ जोङो बे सप्तायावनो होनो सानदोंमोन नाथाय गोबां खामानि थानायनि थाखाय जोङो शुटिंखौ लाथ'नो हायाखै शुटिंखौ जोङो दा बावैनो लानो होननानै आखायाव लादों। गोजोन्थों दानिया आरो गुबुन सासे महरगिरिनिसिम फैबावदों नोंथांनि मुङा? आंनि मुङा मुस्लिम मनज मुसाहारि नोंथाङा गुगल बाबायाव एक्टिं खालामदों नामा? औ गुगल बाबायाव आंबो एक्टिं खालामदों। मा एक्टिंखौ लादों नोंथाङा? आंनिया जाहैबाय बाबानियाव थांनाय ओमफ्राय आरो बिदिनो बाबाया ताबिस हरो आंनो बिदिनो दानि जुगाव जोंनियाव आरो बिदिनो खोमसि फोथायनाय दं नालाय बिदिनो बाबानियाव थांनानै ताबिस लायो। गोजोन्थों दानि आरो गुबुन सासे फावगिरिनिसिम नोंथांनि मुङा? आंनि मुङा मुस्रि खोमदोन गयारि नोंथाङा गुगल बाबायाव एक्टिं खालामदों नामा? औ खालामदों। मा हिसाबै दङ नोंथाङा? आङो बे गुगल बाबा सर्ट भिडिअ'आव
आङो बावसियानि बिफा महरै दङ। गोजोनदों थिगानो दङ दानिया गासै नायगिरि लोगो नोंथांमोन बिथांमोनानो गुगोल बाबानि गासै टिमा लोगोसे दा नोंथांमोना मिथिनो लुगैदों जानांगौ एक्चुएलाव गुगोल बाबाया सोर बेवहाय गुगोल बाबाया दङ नामा गुगोल बाबायाव रल लानाया दा नै बिथाङानो गुगोल बाबा नायनानै ला बिथांमोनखौ जों नैबे दिनै हल टुगाव लोगो मोनदों लोगोसे फैबाय थानाय समफोराव नोंथांमोना गुगोल बाबा एपिसडखौ मोजाङै नायलां लोगोसे बिथांमोननि जा प्रडाक्सना बे गुगोल बाबा एपिसडखौ खालामलांबाय दं बिथांमोनखौ साबस्क्राइब खालाम लोगोसे नोंथांमोना महिलारि वाइड एंगल इउटुब चेनेलनि नैबे ब्लग भिडिअनि सिङाव गुगोल बाबानि एपिसडनि जा इउटुब चेनेल बिथांनि इउटुब चेनेलखौ आं लिंकखौ होनो हागोन नोंथांमोना बेयाव थांना फल' खालामनो हागोन लाइक खालामनो हागोन लोगोसे साबस्क्राइब खालामनो हागोन लोगोसे गासै नोंथांनि टिम मेम्बारफोरनिसिम रोजा रोजा साबायखर नोंथांमोना बे सुंद' बेसेन गोसा समखौ होनायनि थाखाय लोगोसे इयुनाव सासे नोंथांमोना बर' हारिनि राफोद फावगिरि जानो हाथों बेखौ नोंथांमोननो गोजोननाय जासिनानै महिलारि वाइड एंगल इउटुब चेनेलनि नैबे हरखाब मोगा बिलायनायखौ बेखिनियाव फोजोबनाय जाबाय गोजोन्थों गासैनिसिमबो